সিংটে তিনি 19 তারিখ সেপ্টেম্বর ওয়াইসিনি কটালা দাং রকন ইয়াসাকমানি পান্ডা ও পান্ডানি টিফাংনা পয়লা হামबाय तेसिनरो पांडाव नारयक रांनि फाइमानजा फैका आईपीएफ तिने जनरल सेक्रेटारि ते सिनि हास्टेनि मंत्री सिनि सार मेबर कुमार जमातिया तेरो फाइमानजा फैका रसाब मंकरन बडल रकनि बिसिङो ज आदम अक्रा ज गंगै सिनि बायु सनबो स्पेशली हामबाय ते जतन न आंगास जरा कलग्रमि कक सागला जेहेतु चिनर नारवाय अक्रा रकनि फाइमानजा फैगाबा 5 मिनिट कक सासिना फ्रेशास बा कटाला दं रकनो यासकमानि पांडा अमफियाबा बुनि बागै तंथटकनि मानो आनि थानिंके तिनि तंथटकनानि कगया ताङै तंथाइसे गोरैके चिनि तंथाइ कमावै तंखा ताबुक नंनो जों फ्रेशार्स अफ फाइटिं हेरिं मानिके महाइसे चिनि तंथाइ कमावै तंखा जों मनो बाहायके राखक लायनो हेरिं मानि कक्से दो आबा हायनो फ्रेशार्सनि बुं मारिखा आबा हायसे मा दंसियो माने बोखावता अबनि बागैनो जों तंथाइ तंखांकेसो जों परिनानि नथाय तंखेसो जों परिनानि साथाय तंखेसो थांनानि आबो कायसे एमके वर्ल्ड कायसे जों टीवी चैनल नायनोदि एनएसके वर्ल्ड दङ ते डिस्कवर चैनल गो वासा उजु फुनगो नो लैंड हंके नो फूड नो फूड नो लाइफ तंथाइ करिके साथाइ करि के लांमा करि बायख्या सेस हंके ताम नांसा तिप्रा ले नांगो परि तंनाबो त नों हा नांब्ले ते अ आतिसानि मेन उद्देश्य अबब जों खरकसा बा चिनो संगठन कायसा आईपीएफ तिनि बेडेक आईपीएफ तिनि बोसा सिनि आइडेंटिटी क्राइसिस आनि बुमुं बिश्रामनि सागांके सिसिनि लिया बय देबरमा मासि अंके ज अम बुकुं बारा कल्पना देबरमा बारि आंरियाके बुकुं बाराङै सिनि जाग्रिया हाबो आइडेंटिटी क्राइसिस बयनो नायदि बयनो बुंके बुंबाय न अ जातिनि बरफनि सिनि जागो तागानि बुंसै बिश्राम क बरवाके लेंला जाक बा पाठक जाक बायख्या देबर मारनानै नांगौ खाबं खाजों ताखुक बुकुक सं आइडेंटिटी क्राइसिस नै दंहासिनि सुदु आइडेंटिटी सिनि क्राइसिस या बेबाच क्राइसिस नायख्या दफाबो क्राइसिस आगिजों 1949 सालाव 184 जना राजानि बसंनानै बाथंबारि मोसालाय आजरा जों संगा गोबां दाबो संगा कम माइनरिटिनि थांगा आबै चिनिसे दोस अक्रा साक्रा राव सामुं बुल खायमानि बागै फेयाबा जों अम हायते बुल खायलियानि समाय मा तांनायनि दिनाव फ्रेशार्स प्रग्रामाव अबसे कक बोखाव खाबं खाजों ताखौ जाय बुकुक सं बुमुं फारन फालायमानि मा हायनो खोना चिनि मुं फारमानि जों आसाय थुरो जोंना आबुर समासा असाय बेसा आबुर सुबला गित लामफ्रा वाथब्रिवो आबम परे ताम फायका ब्राह्मण नालायखा ब्राह्मण सामंके वानसा बुमुं सों फायका ब्राह्मण से आबुर सुना हाकारि नै केबा बेदानि बेदिबा सेलेनि मे सों बायके सेले बुं फारानि पुरो कि नाम दिबो दिनेनि जन्मनिसे ना रात्रे निसिङो हेके दिने हेके बा बांला बासे फारन के बा दिन हेके त सालले हेके बा बांला बांके सूर्य कुमार ओको सलां खांकेटा बोरे हेके बा सूर्य रानी वानदैसे बुं फारनाय के बा हाके नङि थांबाय केता आहाकेन फारजागै थांबायो असायनाय फारमानि केबा खाकसां गुफुराय
वाखिरायनि फाजा कामुता कबरबाय हके वाखिरायनि फाजा ओंखायनो जों सिन'आ आमेरिका फान थांदोंबो आबो तिब्रा साबुकंबारा बिस्रामनि देवरमा सैजे ग्यांगले बा जमातिया सैजे एंगले तै सिनिलियो बनो हके आबो हाय आगिनि राजा गाहाम गाहामनाबो जोंनो साक सिजागै साक कटर गजि जोंनो सगमाक्लायवा आइडेन्टिटी न सिनि कगबाया मोनखो लपनानि गोरों सिनि माफानि सालाय रक बा चिनो बंसनि बर' रक हके कक बर'य बुं फारफुरु केबा बसा कसम केबा बनो कसम ति हिंके बरिरा बसा जायांगे बुं खाना तो याने आपनो लबुइनाय नायथक के बुं फारनो रोङो जों सम्पिले जलिमालिया आबो हायराव हके बा sak kesakha sai jak ke ba kesakrai ni reka kesakrai ke sa ja yang ke sakre ni rugunta abo haira ta ko hanga aba asole obno sing bobo kaise khlaika bul ang bo khlaika bul o ma ke chini bul ke ba ma ngi thanga identity ke ma kha hukumu mukumu ke ma kha tong thai sa thai ke ma kha abo sing afro waisa afro kaise ke ma kha ba abno ta pal ke ta phumui tumna ning ke ba sing jotono khasina nang sinai am bagnya tam bagai student rokno sapmari hingkangke sengle tabu pori ui tong naibra seng buni sai bara teksa siwo karon ke chini sai sinai rok ke intellectual bar rok hunjak nai rok seng bongni advice baibo cholina ni nango obose tam kheba student life go hingke serengna ni onek kisu jora manmani bagai student bar rokno seng samung nangko bo kausuk nang sita tini nomo officers program agi temo hake borok bangya tini borok bamon nugi bekha belai tong thoka tipralen khaklai asik deglak tebo borok phayan hnai thaisa thaini kok samane raram pairisine atisa ayuglok theng tipralen datiman theng jotana hambai khulombai kha